Kakenhon jat ben Rio Bodo ki basang basa Meghalaya kila pelong ye jingshat kemen bisagu bidai hanam ghar hall dhankiti Shillong hakanyo terik jemang. Umintri Company Klau ka Forest Department jong Sarkar Assam EM Ranjit Basumatri ulalong ukongsan hakani kelumpung le kemen. Ki Bodo ki basang Shillong kila mi pat pa hakani ke jingshat bat jeng le kemen. बिथांमोना फैनायखाय रोजा रोजा साबायखर जासिनाय आंनिफ्राय थाबाय जों दिनै सानसेनि रंजालि बैसागु खुंनायनि माखासे थांखिफोरा जाबाय जों गावनि हारिखौ माबायदि खौसे खालामनो हागोन गावनि हारिफोरखौ माबायदि सासेनिफ्राय सासे ज' खालामनो हागोन आरो सासेनिफ्राय सासेजों जोंनि अनलायनाय जोंनि दुखु दाहाखौ रानलायलायनो हागोन बे गासैबो थांखिफोरखौ लानानै जोङो दिनै सानसेनि हाबाफारिखौ खुंदों आरो बेखौ खुंनायावहाय जोंहा दिनैहाय बिटिआरनिफ्राय जोंनि सारमोना फैनानै जोंखौ जे हेफाजाब होफैदों बे हेफाजाबा फैनानैल' नङा बिथांमोना जोंखौ बे रंजालि बैसागो खुंनायावहाय जोंनोहाय गोबां रां रुफा नांगौ गोबां जिरादफोर नांगौ बेफोरखौ जोंनोहाय मदद होदों रां रुफानिफ्राय लानानै गोबां मदद होदों बिथांमोननि मददखौ मोननानैसो दिनैनि जे सानसेनि रंजालि बैसागु हाबाफारिखौ जों खुंफुंनो हादों। आच्छा बे दिनैनि बे हाबाफारियावहाय आलासि हिसाबै नोंथांमोननि गेजेराव सोर सोर नुजाफैदों? जों दिनैहाय रंजालि बैसागुआव जोंनि गाहाय आलासि हिसाबैब्ला जोंनि बिटिआरनि रन्जित बसुमतारी बिथा हाग्रा बिफाननि बिथाङा नुजाफैनो हादों आरो जोंहा सेन्ट्रेल रिजार्भ फर्सनि सासे सिअ साब नुजाफैनो हादों आरो गोबां जोंहा फरायसा आफादनिफ्राय जोंहा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मावथि सोद्रोमाफोर दङ आरो जोंनि शिलं बर' गौथुमनिफ्राय गोबां मावथि लोगोफोर दङ जों बयबो बेबायदिनो ज' खौसे नुजाफैनो हानायखाय जों बे दिनैनि हाबाफारिखौ जों खुंफुंनो हादों। नोंथांसिम गुवारै फोरमायना होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय अब्ला जोङो बिथांनिफ्रायबो जायनाखि नैबे खुंफुं आफादनि दिदोम गाहाय नेहाथारि बिथांनिफ्राय जोङो बे समावहाय माखासे बाथ्राखौ मिथिनानै मोनबाय आरो बे समाव जोङो गुबुन सासेनिफ्राय मिथिनानै लाबोगोन।